खुलुमबाय स्टुडिय'आव दं आंखिलिकां ब्रह्म रायजोआव दमासि फोरबोनि समाव मोनसे गोजोनथाव खौरां फैगासिनो दं। दमासि फोरबोनि समाव रायजोनि गासै मोब्लिबनि बेसेना खम जागोन। मोब्लिब गोहोनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर फोसावनाय। नंगौ, रायजोआव दमासि फोरबोनि समाव मोब्लिबनि बेसेना खमायगोन। 2025 मायथाइनि गिबि सानाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर फोसावनाय। मोब्लिब बिलनि बेसेना 50 फैसानिफ्राय खमायनानै 1/2 रां जागोन आरो 150 इउनिट बाहायनाय साफ्रोमबो मोब्लिब बाहायगिरिफोरनि थाखाय मोजां खौरां। जुदि मुलाम्फानि ट्रेन्डआ सोलिबाय थायो अब्ला 2026 मायथाइयाव मोब्लिबनि बेसेना 1 रां बाङाइ जागोन। दैयारि मोब्लिब गोहो मावथांखिखौ भारत सरकार आरो रायजो सरकारा लुदों। बे ग्रीन पावार प्रजेक्टनि गेजेरजों आसामा मोब्लिब गोहो मोनगोन। थारैनो मोब्लिबनि बेसेनखौ बाङाइ खालामनायनि सायाव गिबि मन्थ्रिया बे मोजां खौरांखौ होदों। नंगौ, रायजोआव दमासि फोरबोनि समाव मोनसे गोजोनथाव खौरां फैगासिनो दं। गासै मोब्लिबनि बेसेना खम जागोन। मोब्लिब गोहोनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर फोसावनाय। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आंखिलिकां ब्रह्म रायजोआव दमासि फोरबोनि समाव मोनसे गोजोनथाव खौरां फैगासिनो दं। दमासि फोरबोनि समाव रायजोनि गासै मोब्लिबनि बेसेना खम जागोन। मोब्लिब गोहोनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर फोसावनाय। नंगौ, रायजोआव दमासि फोरबोनि समाव मोब्लिबनि बेसेना खमायगोन। 2025 मायथाइनि गिबि सानाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर फोसावनाय। मोब्लिब बिलनि बेसेना 50 फैसानिफ्राय खमायनानै 1/2 रां जागोन आरो 150 इउनिट बाहायनाय साफ्रोमबो मोब्लिब बाहायगिरिफोरनि थाखाय मोजां खौरां। जुदि मुलाम्फानि ट्रेन्डआ सोलिबाय थायो अब्ला 2026 मायथाइयाव मोब्लिबनि बेसेना 1 रां बाङाइ जागोन। दैयारि मोब्लिब गोहो मावथांखिखौ भारत सरकार आरो रायजो सरकारा लुदों। बे ग्रीन पावार प्रजेक्टनि गेजेरजों आसामा मोब्लिब गोहो मोनगोन। थारैनो मोब्लिबनि बेसेनखौ बाङाइ खालामनायनि सायाव गिबि मन्थ्रिया बे मोजां खौरांखौ होदों। नंगौ, रायजोआव दमासि फोरबोनि समाव मोनसे गोजोनथाव खौरां फैगासिनो दं। गासै मोब्लिबनि बेसेना खम जागोन। मोब्लिब गोहोनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर फोसावनाय।